दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दखरा आइजो अनसाय आफाद आरो जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै मैयानिफ्राय जुथुमनाय जे जुथुम्मा बे जुथुम्मानि गेवलां मेल जानानै थाङो। बे गेवलां मेलाव आंबो बाहागो लानो मोन्दों आरो बाहागो लानो होनायनि थाखाय आङो जथाय आफादनिसिम रोजा रोजा आङो साबायखर बावदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो दिनै बे गेवलां मेलाव सावरायनाय जादों जे जनाय ओनसोलाव दिनै हानि जेंना दङ। जे हानि जेंनाया फरेस्ट रुलार्स एक्ट 2006 बायदि समाधान जानो हायो। बे ओनसोलनि हानि जेंनाया बसुन्धरा मिशन बायदियै समाधान जानो हायो। बे मोननै उपायनि गेजेरजों जनाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिखिनि हानि जेंना थाबैनो जोबनांगौ, बिनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारा खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो दाबि दैथायहरदों। लोगोसे बे ओनसोलाव जोंनि मा होनदों फरायसालिफोर दङ, माखासे बर' मिडियाम गंसे फरायसालि दङ, सतीश बसुमतारी बड' गोजौ फरायसालि। बे फरायसालियाव 7 जन फोरोंगिरि गोदानै थिसननाय जादों। जे फोरोंगिरिफोरा गुबुन मिडियामनि आरो जि फोरोंगिरिफोरा बर' फंसेबो रायलायनो रोङा, बर' सोदोब मोनसेबो फरायनो रोङा आरो फोरोंनो रोङा, बैफोरबायदि फोरोंगिरिखौ थिसननानै जोंनि बर' फरायसाफोरनि भबिष्यतखौ धंस खालामनाय जिखिनि मोनसे राजखान्थि, जिखिनि मोनसे खैसार आसाम हिक्का बिभागनि, बेखौ जोङो मुगैदों, बेखौ जोङो सोंखारिदों। थाबैनो बर' फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै, बर'फोरनि इयुनखौ नायनानै आरो बै फरायसालिनि इयुनखौ नायनानै बै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों। दिनै बिथांमोना आसाम जौगानायनि बाथ्रा होनदों, दिनै बिथांमोना आसामनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा होनदों, रांखान्थि जौगानायनि बाथ्रा होनदों, भारतखौ जौगानायनि बाथ्रा होनदों। भारतनि आसामनि जौगानाया सोरजों जागोन? फरायसाफोरजोंसो जागोन, फरायसाफोरनो जोंनि इयुन। नाथाय फरायसाफोरनो दिनै मोजां खामानि मावनायनि बदलै बर' फरायसाफोरखौ बिपदआव लांनायनि दिनै जे खामानि मावदों, बेखौ जोङो दिनै सोंखारिदों। बेखिनि बाथ्रा। लोगोसे दिनै जोंनि समाजाव नुजाफ्लेबाय थानाय जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स सोलिनाय, लाइमोनफोरनि जिखिनि ड्रप आउट, लाइमोनफोरनि जिखिनि निसा बेसाद जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बैफोर जेंनाफोरा बोरै जोंनियाव जोबस्राङो, जोबस्रांनानै गोजोन मोनसे समाज, गोजोन मोनसे गामि, जौगानाय मोनसे गामि जों बोरै मोननो हायो, बेनि थाखाय जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो गुवार आरो गोथौयै जोङो सावरायनाय जायो। लोगोसे बिटिआर गोरोबथा जालांबाय जोंहा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ सरकारा मोजाङैनो खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। मानगोनां नोंथांमोन, लोगोसे आसाम सरकारा 8,000टा फोरोंगिरिफोरनि मासिखौ एबलिश खालामनायनि बाथ्रा होनदों। बे बाथ्राखौबो बिरोधिता खालामबावनानै आरोबाव जोङो सरकारखौ जोङो दिनै नारसिनहरदों आरो रायजो राजाफोरखौबो बेनि सायाव सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों। सोलोंथाइनि बिथिङै माब्लाबा एमालगेमेसननि राहाजों, मार्जारनि राहाजों, आरो मालाबा क्लास 3 निफ्राय क्लास 10 सिम मेथामेटिक्स आरो साइन्सखौ इंलिसजों फोरोंनांगौनि बाथ्राखौ मालाबा बिधायकर आदर्श स्कुल बानायनायनि मोनसे नोजोरारि थांखिजों, मालाबा नोङो समस्तियाव गंबानिफ्राय 10 खन थाखानाय मिडियामनि सेकेन्डारि स्कुल, सरकारि स्कुलाव इंलिस मिडियाम जाबसिननायनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जेबायदि आसामा खामानि मावबाय थानो हादों, बै बाथ्राफोरखौबो लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरजों सांग्रांथि लानो थाखाय जोङो दिनै बेहाय सावरायनाय जायो। लोगोसे 4 लेंगुवेज फर्मुला, जे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ बर' साहित्य सभाया माना खालामबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो होबथाबोदों। बेखौ दिनै आरोबाव जे जोंनि एलिमेन्टारि केलेन्डाराव जे 4 लेंगुवेज फर्मुलानि मोनसे राहाजोंनो दिनै मोनसे केलेन्डारखौ मोनसे बानायबावनाय जादों। बेखौबो जोङो दिनै आसाम सरकारखौ जोङो बेखौबो बोखांफिननानै लानांगौ होननानै जोङो बुंनाय जादों। आरो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोना जायफोर जेलाव दङ, बिथांमोनखौबो थाबैनो मा राहाजों, राजखान्थियारि राहाजोंआनो जा बा आयेनारि राहाजोंआनो जा, बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनांगौ सरकारा, भारत सरकारा बा आसाम सरकारा। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों। दा बेखिनि बाथ्राजोंनो जोङो दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो दिनै खुंफुंनो हाबाय होननानै आङो आसा खालामदों। बे जनाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोबोद जोबोद आङो साबायखर बावदों। जनाय ओनसोला दैबानाजों बुंफबजानाय मोनसे ओनसोल। धेमाजि ओनसोला दैबानाजों मोनसे भुगिनांनाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलखौ जोङो बोरै बेफोर जेंनानिफ्राय उदां खालामनो हायो, बे बाथ्राफोरखौबो लानानै जोङो बेवहाय सावरायनाय जादों। आरो जों बेफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव खौसेथियै मावनो हानाय गोहोआव थानाय सरकार बिथांमोनखौ जोङो नोजोराव खोख्लैनो थाखायबो जोङो दिनै ज' ज'यै खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लानाय जादों। गोजोन्थों।